गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ सासे आइजो फोरोंगिरिया 1 कौटि रांनि दोहोन दान होदों। गावनि फिसाय आरो फिसाज्लानि आखल आखुखौ साबजायनि आइजोआ मन्दिराव 1 कौटि रां सम्पति दान होदों। फिसाय आरो फिसाज्लानि आखु गोजोननाय आइजो फोरोंगिरिया मन्दिराव 1 कौटि सम्पतिखौ दान होदों। खौरांनि बायदिब्ला बिजयपुरनि गंसे सरकारि फरायसालिनि आइजो फोरोंगिरि शिव कुमारी जौदाना इसोरनि मुङै फिसा आरो फिसायनि आखल आखुखौ साबजायनि थाखाय 1 कौटि रांनि दोहोनखौ दान होदों। जोबोद दुखुनि खौरां, मुंदांखा देंखोगिरि जुबिन नौटियालआ गोब्राब जोखोम जादों। भारतनि मुंदांखा देंखोगिरि बयनिबो गोसोखौ देंखोनि गेजेरजों मुहिहोग्रा बोदोर बावलि खालामग्रा जुबिन नौटियालआ बिल्डिं सिरिनिफ्राय गोग्लैना जोखोम जादों। बिथां मुंदांखा देंखोगिरिखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। सुबुं गोमानाय आरो सुबुं खारनाया बर' समाजनि मोनसे गानो रोङै बेराम बायदि नुजादों। फिन फिसाय आरो गथ' गोनां बर' आइजोआ गोमादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगावनि गङिया बोरिमाखा गामिनि निजोम बसुमतारिनि बिसि एबा सासे गथ'नि बिमा अनसुलि बर'आ थांनाय 10 साननिफ्रायनो गोमानानै दङ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला फिसाया सिक्किमाव खामानि मावनो थाहैयोमोन। बेयावनो रावबो गैयैखौ सुदा लानानै थांनाय सनिबार सानखालिनिफ्रायनो गावनि फिसायजों लोगोसे 7 बोसोर बैसोनि फिसाजोखौ गारनानै बहाबा खारखोमालांदों। बेनिखायनो सोरबाफोर अनसुलि बसुमतारिखौ बहाबाफोर नुफ्लांबायोब्ला नैबे जानबुं नम्बर 8134973924 आरो 9101124002 आव फोरमायहरनो खावलायहरदों न'खरनि आरो गामिनि मानसिफ्रा। लोगोसे गावनि फिसानि आरो फिसायनि दुखु दाहाखौ गोसोखांनानै न'आव फैफिननो खावलायदों आंगो फिसाय आरो बिफाया। बारग' एनडिएबि कनक बसुमतारी उर्फे बिगामब्लानि सारादुखौ दिनै खुंफुंबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कासियाबारि दुलागाव गामिनि बारग' एनडिएबिनि सासे सोद्रोमा कनक बसुमतारी बिगामब्ला बिथाङा थांनाय 22 नभेम्बर खालि फुंनि 9 रिंगायाव फासि नांनानै बे बुहुमखौ नागारलाङो। बिथांनि सारादुखौ दिनै गावनि न'खरनि जाथि खुरमा बाय बाहागि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै खुंफुंनाय जायो। बे सारादुआव मिरु इउनाइटेड फाराम अफ एक्स एनडिएबिनि आफादगिरि सिला बसुमतारी, अर्गानाइजिं सेक्रेटारि बिनायसा ब्रह्म, लेङाइ रांखान्थि नेहाथारि लखना नार्जारि लोगोसेनो क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फाराम अफ एक्स एनडिएबिनि आफादगिरि आगस्तिन बरगयारि, गाहाय नेहाथारि रायदाव ब्रह्म, रांखान्थि नेहाथारि राजु नार्जारिजों लोगोसे जिल्लानि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। आसामनि डिजिपिआ गोख्रों हुमखि होदों। सोद्रोम समाजाव रेगिंनि जायगा गैया। रेगिं खालामनायखौ गोख्रों रावजों हुमखि होदों आसामनि डिजिपि भास्करज्योति महन्तआ। साननैसो आगोल डिब्रुगड़ बुहुम फरायसालियाव रेगिंजों सासे फरायसानि गोब्राब जोखोम जानाया रायजोनाङै गोख्रों फिनजाथाय होदोंमोन। बे जाथायखौ रायजोनाङै गोख्रों रावजों सोंखारदों। बेबायदि समाव आसामनि डिजिपि बिथाङा रेगिंखौ लाना खुगा बेखेवदों आरो रेगिं खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारदों। सिमेन्ट सापरियाव 833 सुकाफा दिवस खुंदों। लोगोसेनो सावलुं सुकाफानि मुसुखा गायसननो खुन्थिया गायसनजेनदों। सरकारि सावलुं सुकाफा गार्डेन आरो मुसुखा गायसनग्रा कमिटिनि बानजायाव दिनै सिमेन्ट सापरनि सावसें लांगोनायाव सुकाफा दिवस फालिनाय जायो। सुकाफा दिवस फालिनायजों लोब्बा लाखिनानै सिमेन्ट सापरनि सावसें लांगोनायाव गायसननो लानाय सावलुं सुकाफानि मुसुखानि खुन्थियाखौ गायसनजेनो सिमेन्ट सापरि गामि पन्चायतनि आफादगिरि डम्बर कुवरा, सावलुं सुकाफा गार्डेन आरो मुसुखा बानायग्रा आफादनि आफादगिरि गबिन गगैनि मासि सामलायनायाव फैगौ मेदाम मेपे खुंनांगौनि सायाव सावरायलायो। सावराय मेलाव सिमेन्ट सापरि फरायसालिमानि असमिया बिफाननि बिबुंगोरा प्रमद चन्दिगय, धेमाजि जिल्ला फरायसानि आफादगिरि महन गगৈ, सिमेन्ट सापरि आथासुनि आफादगिरि जयन्त गगৈ, गाहाय नेहाथारि रमा बरग'हाय बिथांमोना बाहागो लायो। बिटिआरआव आबाद बिथिंखौ जौगाहोनो आरो आबादारिफोरखौ थुलुंगा होनो लोगोसे हाबा मावनाय हारिमुखौ फोथांना लाखिनो इउपिपिएल दोलआ गोख्रों हाबा मावगासिनो। बे थांखिजोंनो दिनै सालाकाथि ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव आइ बान्दार प्राइमारिनि सिङाव थानाय बांगालपारा गामियाव माइ हानाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव ब्लक कमिटिनि आफादगिरि फुलबाग मोसाहारजों लोगोसे ब्लक कमिटि इउपिपिएलनि गुबुन गुबुन बिबानगिरि, आइजो गांखं इउपिपिएल दोलोनि आफादगिरि सुमित्रा नार्जारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि, लाइमोन गांखं इउपिपिएलनि माखासे बिबानगिरि आरो गंदान प्राइमारि इउपिपिएल कमिटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बाक्सानि पाकामारायाव लेवा मोसानि गोथै सह मोन्दों। बाक्सा जिल्लानि बरबरि थानानि सिङाव थानाय पाकामारायाव दिनै फुङावनो मासे लेवा मोसानि गोथै सह बोखांनो मोननाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमोनांनाय लाबोदों। खौरां मोननाय बायदिब्ला सिनाय मोनै गंसे गारिया फुंनि समावनो लामायाव बे मोसाखौ होख्रेमनानै गालाङो। उनाव हाग्रा बिफाना खौरां मोननाय बायदि जाथायथिलियाव थांनानै मोसानि गोथै सहखौ बोखांहैनानै मुसलपुरनि हाग्रा बिफाननि मावखुलिसिम पस्टमर्टेमनि जुनै लानानै फैयो।